নাই কারো ক্ষমতা বিপিএফ বাদে বেলেগ নাই তাই এইবাৰ উৰিব মানে ফাইনাল যোৱাকালি কথা পাতিছে মোৰ লগত খালি তেল ভৰাব লাগে বাকী আহিব আহিব বেছি দিন নাই আৰু বেছি দিন নাই আহিব সোনকালে আহিব দে हेलिकप्टार खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ हाखु दाखु एंगारनानै जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैनायनि गुबै थांखि आरो गुबै जाहोनफोरा मा অকলে কোনো নিৰ্বাচন নেখেলে ৰাইজক লৈ নিৰ্বাচন খেলে অকলে খেলিলেতো তাক পাগল বুলি ক'ব তেনেকুৱা মানুহ ওলাই কেতিয়াবা নমিনেশ্যন দিয়ে जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनैनि बे समसिमहालागै जेसेबांखिनि लिडार आरो पलिटिकेल लिडारफोर दङ बै लिडारफोरनि गेजेराव सैथोआ बेनो प्रमद बर' बिथाङा सासे ओरैबायदि थगायसुला लिडार दैदेनगिरि जाय दैदेनगिरिया दिनैनि बे समसिमहालागै गावनि पलिटिकेल केरियारखौ स्ट्रें खालामलांनो थाखायबो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ बायदिसिना जाथावथारै आबां जाबां बाथ्रा बुंनानै थगायलांनो नाजाबाय थानाय माखासे प्लेन पलिसिफोरखौ जों दिनै नुनो मोनगासिनो दङ आरो जिउआव फैसानि बादै जेबो गैया नामा मानसिनि जिउआव अनलि फैसायाल' मानसिखौ गोजोन होनो हायो नामा गाबोन हारिनि जेंनाया जुदि सुस्रांजायाबा राजखान्थिखौ गारनायाबो बारा गिदिर बाथ्रा नङा जोंनि थाखाय दिनै सोरबाया सानदों नामा जे जोङो राजखान्थिखौ थैनाय थांनायनि थाखाय जानो होनना फैदों होननानै सानस्लाबहायैयाव मानसिफ्रा गोबां बाथ्राखौ अपोज खालामो आरो बिनि थाखाय जोंहा मालाबा खहाबो जायो दा जोंनि आन्दलनाव जों बेबायदि गोबां नुबोदों सोरबा माने आं आखाइ दानस'ना लागोन उमुक जायोबा आसि दानस'ना लागोन सोरबा माबा माबि बिनिख्रुइबो बांसिन बुंनायबो नुबोदों नाथाय नोंबो सासे बर' फिसा नों हास्थायोना हास्थाया जोङो दिनै हास्थायदोंमोन जे संकसनिफ्राय सदिया जानांगोन संकसनिफ्राय सदिया जों मावनो हायाखिसै संकसनिफ्राय सदियासिम गामि सोनांगोननि थांखियाथ' आंनि जोनोम होनाय नङा आं बिनि सापर्टारसो आं बिनि मावथिसो दा बेखौनो बिथांमोना सासेजों सुथुर लानानै गोबां नाङै खोथा बुङो ससियेल मिडियायाव दाबो नुगोन नोंथांमोना जोंखौ बेसेबां क्रिटिसाइज खालामो नङै बाथ्रा जेखौ जों नङा बेखौबो क्रिटिसाइज खालामो दा बेजोंथ' जेबो लाब जानाय नङा दिनै पाग्लि जरानि हाखौ लानानै बेवहाय जि गाज्रि बुंदों फाननानै जाबाय आदानिनिफ्राय 1000 करोड़ जाबाय बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा प्रमद बर' बिथांनाव मोनसेल' सोंथि सोंनांगौ आरो बे सोंथिया मा मिथिगौना जे जोंनि बर' हारिनि गणतान्त्रिक लामाजों सेपारेटेड बड'लेण्डखौ सोमावसारनायनि गोथार बिखायाव गसंनानै जेब्ला प्रमद बर' बिथाङा आं CMEM मन्त्रि मिनिस्टार जानो थाखाय सोमावसाराखै जेब्ला समसिमहालागै सेपारेटेड बड'लेण्ड जाया अब्ला समसिमहालागै सोमावसारलांबाय थागोन आरो जाय सानखालि सेपारेटेड बड'लेण्डआ जागोन बै सानखालिसो आंनि डायरिया फुल स्टप जागोन होननानै प्रमद बर' बिथाङा समायखिरा लाबोदोंमोन गेदेर हारि सेन्टिमेन्टेल बाथ्रा बुंनानै समायखिरा लाबोदोंमोन आरो बे प्रमद बर' बिथाङानो एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि डार्टि माइन्डेड लिडार आरो पलिटिकेल लिडारफोरनि आफाखि सोलानानै थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैदों दिनै जाय प्रमद बर' बिथाङा गावनि जागायजेननाय पलिटिकेल केरियारखौ एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि मास्टार माइन्डेड डार्टि माइन्डेड पलिटिकेल लिडारफोरनि आफाखि सोलानानै जागायजेनदोंमोन बा स्टेन्ड खालामदोंमोन बे प्रमद बर' बिथाङा मालाबाबो गावनि बे दैदेननाय रुलिं खालामनाय समाव जों बर' फिसाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनानै लाबोनो हानाय नङा बियो जे खामानि मावगोन गावनि बेनिफिट्सआ 80% थानाय खामानिखौसो बियो जों रायजो राजानो लाबनानै होफैनो नाजाबाय थागोन आरो दा समाव जों बेखौनो नुगासिनो दङ बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों लानानै फैनाय माखासे दफाफोरा क्लजफोरा थिनानै दोननाय समनि गेजेराव आखरे जुदि पालन खालामजायाब्ला मावफुंजायाब्ला आसाम स्टेटनि सोरबा केबिनेट मिनिस्टारनि न'नि लांगोनायाव थांनानै सुइसाइड जानानै थैहैनायनि बाथ्राखौ प्रमद बर' बिथाङा दिनै बुंदोंमोन नाथाय बे दफाफोरखौ आखरे जुदि पालन खालामाब्ला मावफुङाब्ला थैगोन होननाय प्रमद बर' बिथाङा दिनैसिमबो गोथां जानानै दङ दिनै प्रमद बर' बिथाङा गावनि बेनिफिट्सनि थाखाय गावनि माखासे गोसो सिंनि हाबिलासखौ जाफुंहोनो थाखाय जानला मेनला थार्ड क्लास लेभेलनि गनायथावनो हायै खोनासंथाव जायै माखासे बाथ्राफोरखौ बुङै बुहुमनि बै जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरखौ फुस्लायबोनो नाजाबोबाय थादों आरो दिनै प्रमद बर' बिथांनि थार्ड क्लास लेभेलनि बाथ्राफोराव जोंनि बर' हारिनि माखासे खावसे बर' फिसाफोरा दिनै गोजोमनानै फोथायबायनानै दिनै जाम्बा स्टाइलाव दिनै थानांगौ बायथ' जानानै फैदों दिनै प्रमद बर' बिथाङा सोर
दिनैसिमबो मोजाङै सिनायाखैना बे प्रमद बर' बिथाङानो जोंनि बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार आइडिय'लजि फिल'सफिनि बिखायाव गसंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ दिनै गोथाङै गोथां थगायबोनाय सासे जोंनि बर' हारिनि सेल्फिश थगायसुला लिडार बा दैदेनगिरि प्रमद बर' बिथाङा पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैनाय लोगो लोगोनो बर' हारिनि मैगं फाननानै जाग्रा बर' फिसाफोरखौ लानानै पलिटिकेलि डायलग मारिनाय हाग्रानिफ्राय दंफां गोरान दाननानै लायग्रा बर' फिसाफोरखौ लानानै पलिटिकेलि डायलग मारिनाय आरो जोंनि बर' हारिनि बिखायाव थानाय माखासे जोंनि बर' हारिनिनो गोरिब गुन्द्रा बर' सुबुंफोरखौ लानानै पलिटिकेल डायलग मारिनाया दिनैसिमबो जोबनो थांलिया आरो दिनै बे प्रमद बर' बिथाङानो गावनि दैदेननाय इउपिपिएल पार्टीनि माखासे मेम्बार्सफोरखौ माखासे वर्कार्सफोरखौ दिनै गोजोन होनानै दोननो रोङाखै जेराव दिनै प्रमद बर' बिथांनि माखासे सापर्टार्सफोरा वर्कार्सफोरा दिनै गावजों गावनि गेजेरावनो बुलायलायनाय थैलायलायनो नागिरनाय माखासे गाज्रि थाखोनि थार्ड क्लास लेभेलनि नुथायखौ जों दिनै नुनो मोनगासिनो दङ दिनै बिटिसिआव जेसेबांखिनि बर' फिसाफोर दङ आरो बै बर' फिसाफोरा गावबा गावनि नैबे मोनसे बेसेन गोसा भटनि पावारजों प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे साब्रै साबासो लुबैसुला आखुनि लिडारफोरखौ आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों खिथेर होखारनो थांगासिनो दङ आरो बे हाबाफारिखौ मोजां मोननानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा दिनै सापर्ट होनो थाखाय दिनै साग्रिद जानानै दंखायो प्रमद बर' बिथांमोनजों दैदेनजानाय इउपिपिएल पार्टीनि सानैसो गोख्रों दैदेनगिरिफ्रा गनायथावनो हायै गनायजाथावै माखासे बाथ्राफोरखौ बुंनानै जोंनि सिगाङाव शेयार खालामना होबाय थायो बेनिनि गेजेराव दाख्लै मालाय दिल्ली सरकारा इउपिपिएल पार्टीनि मोनसे खोथा हरखाबे जाहैबाय जे आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों इउपिपिएल पार्टीया मोनसेल' सीट देरहाब्लाबो माने बिटिसि गभर्नमेन्टखौ माने सालायनो सुजुग सुबिदा मोनगोन बा बिटिसि गभर्नमेन्टखौ माने दागोन जाहैबाय सोर फाग्ला खोथानाय मोनसेल' सीट देरहानानै बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनो गोहो मोननाय दिनै बेफोरबायदि लिडारा गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय दिनै जोंनि बर' हारिनि माखासे बर' फिसाफोरखौ बर' रायजो राजाफोरखौ थगाय थसि खालामनानै जाम्बा जाम्बि खालामनानै दिनै बिसोरो गावबा गावनि बेनिफिट्स गावबा गावनि क्रेडिटखौ दिनै लानो थांगासिनो दङ दिनै जों रायजो राजाफ्रा जाम्बा नङा जायफोर बेफोरबायदि गनायथावनो हायै आरो गनायजाथावै बाथ्राफोरखौ दिनै जोंनि सिगाङाव बुंनानै शेयार खालामबाय दङ बिसोर जिमानखिनि डिग्री होल्डार लिडारानो जायाथों मानो बिसोर जिमानखिनि इडुकेटेड पार्सनानो जायाथों मानो बिसोरनाव माने सुबुं समाजखौ फोसाबनायनि सुबुं समाजनि आबहावाखौ गोख्रों खालामलांनायनि लोगोसे जोंनि बर' हारिनि इयुन जेनेरेशनखौ मोजां लामाजों दैदेनलांनायनि बिस्रा जेबो नलेज बिस्रा जेबो गियान गैया बेफोरबायदि लिडारफोरा जास्ट फर गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय मालाबा समाव गोदै गोदै बाथ्रा बुङो मालाबा समाव गियाननि बाथ्राबो जोंनि सिगाङाव फोरमायनानै होयो नाथाय गासैबो थाङै थुङै अनलि गावबा गाव क्रेडिटनि थाखाय आरो बेफोरबायदि लिडार दैदेनगिरिफोरखौ जोंनि बर' हारिनि इयुन जेनेरेशनफोरा आरो जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरा सापर्ट होबाय थानाङा थुलुंगा होबाय थानाङा नङाब्ला जोंनि थुलुंगा मोनबाय थायोब्ला सापर्ट मोनबाय थायोब्ला आरो जोंखौनो बेसेबांबा गोथौ हाखराव बिसोरो फाननानै गावबा गावनि बेनिफिट्सखौ बिसोरो लाबाय थानो सुजुग आरो सुबिदा मोनगोन आरो बेनि गोरोन्थिया बै लिडारफोरनि जानाय नङा बेनि गोरोन्थिया नों आंजों रायजो राजाफोरनिसो जागोन बे बाथ्राखौ खिन्थु बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरा दिनै गोसोआव लाखि नोंगौ नङा मान गोनां रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि